Hello guys, welcome back to my channel. So नै जानाव दिनै मा खालामदो सिरि नायलांबाय थादो नोंसोर guys नैयाव जोंहा मा सावदो डेन्जारेस बुस्थु सावबाय दङ इयाव नै आङो दा खोन्थागोन आरो नोंसोरनो सावग्रोबाय दङ आरो जोङो नै ओमफ्राय जोङो गिनानै न' सिङाव हाबना दं ओमफ्राय नै इसोरो सावबाय दं अरानो एफा ब्लाव ब्लाव ब्लुं ब्लुं जौबाय दं आयौ नै जों मुदुफुल बिफांबो दंमोन गेदेर जातनिमोन नाथाय इबो थैसिगोन आरो गाइस नै एफा मोजां मुदुफुलाव आंबो दा नैयाव खाथियाव थांना नायबाय आरो नैयाव अरखौ लाना दं आरो ओमफ्राय नैयाव माबाजोब्बाय माने कि मा आं नोंसोरनो खिथागोन आरो उनाव नै नायलांबाय थादो इयाव नुसिगोन नोंसोर नैयाव दा खननो थांदो बुस्थुखौ नै मा बुस्थु नोंसोर सिनायदोंना सिनायाखै कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय नै बेरेबासा हान्दिलर बेरेबासा सावदोंमोन जोङो इयाव ओमफ्राय नैयाव जोङो लाबबाय आरो नै ओमफ्राय बेखौ जोङो बख'नोसै ओमफ्राय इयाव जाबाय थानोसै आरो जोङो बस्थाजोंबो सोजावनो नाथाय फांथाम बिबारजों जमा जाजोबना दंमोन नालाय हायासै सावदों बेनिखायनो नै इयाव दा बख'नोसै आरो इखौ बोरै बख'दो नायलांबाय था नै इयाव दा बिदैखौ बख'बाय दं आरो ना बिदैखौ बख'बाय दं आरो ओमफ्राय जोङो इखौ एवना जागोन आरो ओमफ्राय एवना जागोन गोथाव दिनै मोनजालायनोसै ओमफ्राय नै इयाव मोनलायबाय नै आयौ आङो दांनो बासोगारदों आरो बेनिखायनो दांलायासै आङो ओमफ्राय नैयाव आदा मामा मोना इयाव दांबाय दं आरो ओमफ्राय नैयाव जोङो गोथाव थावजों एवना जानोसै आरो नैयाव बख'ग्रोनोसै फार्स्टआव ओमफ्राय नोंसोरो बे भिडिअखौ मोजां नुबानो जाबाय माने इफोर माखा खम बिमा ओंखारगोन आरो बारायबाय थागोन आरो इदिनो बिदै माखाया इफोर बिमा जाहैलायसिगोन नायनोयाबो So guys, मानसिफोरा थांजोबबाय ओमफ्राय हरबो जाबाय ओमफ्राय जोङो माने बेरेखौ हाननानै बुरजाथार मोनदोंमोन बेरेखौबो नैयाव हर जाबाय जोङो ओंखाम जाखांना उन्दुनो नागिरबाय ओमफ्राय बय माने गोथावथार जादोंमोन एवनानै बयया गोथाव ओमफ्राय आङो जानायखौ बारा खिथायासै मानेखि नोंसोर लुगैयो सोर जानो मोजां मोना कमेन्टआव खोन्थाबानो जाबाय जेनेबा ओमफ्राय आंथ' बयद' गोथाव मोनो आरो ओमफ्राय बे भिडिअखौ नोंसोर नायनो इन्टारेस्ट मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबाय हरबो जाबाय बाय बाय गाइस उन्दुनोसै आं गुड नाइट